गबिन्द फेरेंगानि जायगायाव दिपेन बर' सारा थानायमोनबा एसेबाबो बर'फोरनि मावनो गोनां खामानिखौ मावनो हागौमोन। बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानायनि खोथाखौ आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ सोलायसोल' खालामोबा दिपेन बर' सारनि बिबानखौ सोलायसोल' खालामोबा दिखियाजुलिनि सानजा राङापारा बिश्वनाथ सारियाली गहपुर सानजानि सोरबा सासे गोरों मानसिया बिबानखौ मोनोबा बर'फोरनि जेंना फरायसाफोरनि जेंना जौगानांगौ खामानिखौ मावनो हागोन। आरो लोगोसे दिपेन बर' सारा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोख्रों लिडार आरो गोरों मानसि। बिनि थाखायनो दिल्ली गुवाहाटी खामानि मावनो थाखाय एमएलए नङाबा एमपि दैथायहरनानै खामानि मावनो थाखाय चान्स होनांगौ। गबिन्द फेरेंगानि जायगायाव दिपेन बर' सारा थानायमोनबा एसेबाबो बर'फोरनि मावनो गोनां खामानिखौ मावनो हागौमोन। जाहाथे गबिन्द सारनि जायगायाव नङाबा फेरेंगानि जायगायाव दिपेन बर' सार जाहाथे उननि समाव नङाबा एमपि एमएलए दैथायहरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'फोरनि जौगानाय खामानिया स्पिड खामानि मावदों होननानै बुङोबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि दारै जागासिनो दं जों बेखौ नुदों। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानायनि खोथाखौ आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायदोंमोन। मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदर जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोर बे साख्रि मोनदों नामा बिसोर? खुलुमबाय बयनिसिमबो। सानजा आरो सोनाब डिफारेन्स दिखियाजुलिनिफ्राय संकससिम आरो दिखियाजुलिनिफ्राय सदिया जोबोद फाराग। ओंखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों। बिटिआर सरकार गो बेक बिजेपि सरकार गो बेक प्रमोद बर' गो बेक आदानि कम्पानि गो बेक आदानि कम्पानि गो बेक। मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन। बिथाङा ससेल' फैनानै 820निफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों। खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै? आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं। उत्तम हाजवारी बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै? नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ। नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंहरफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे। बेखौ नोंथाङा थाल ला। उत्तम हाजवारी नोंथाङा मोजां मावनो नागाराखै। बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ। बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जिथु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा? नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया? नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ? एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों? दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों। बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे? नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे। आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं। जों गण आन्दोलनखौ लांबाय थागोन। जों साब डिभिजन बिटिसिआवबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दोलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेब'स्थाथिं थांगोन। बिटिआर सरकारा जोंनि हाखौ मा खालामनो सानखो? जेनेबा जोंहा फिसा फिसौखौ लानानै रायजो जानांगौना। जोंनि आबै आबौआ जोंना 100 बोसोर जोलांबाय। जोंनि आफाया 65 बोसोर जोलांदों। होमबा बे जों हाखौ बोरै हगारनो? जों बे समाव रायजो जानायाव जोंहा जेबो दुखु सुखु गैयामोन आरो आं बेयावनो जन्म आं गासिबो मिन्थिजोबो। ओमफ्राय बेयावहाय बेबायदि खालामफैनांगौ माबा गैयामोन ना बिसोरो।
जोंहा बेसेबां गुलाय गुजाय फिसा फिसौ लानानै बेसेबां आदानुथि जानो नागिरदों नोंसोर जोंखौ जोंनि मेगन मोदै गनायखौ नोंसोर नायनो मोजां मोनगोन नामा जोंहादि बेसेबां मोदै गदों बेसेबां दुखु नांदों जोंहा बे आदानि हा खालामफैनो नागिरनायाव बेसेबां असान्थि जादों जोंनि बिखा बिख्लो बेसेबां खामग्लिदों बुजायनि अब्रा जेरै दोमो दोमो खामदों बेबायदि दोमो दोमो खामदों नोंसोरो जों बे हाखौ मा खालामनांदों जों हाखौ हगारनो हानाय नङा थैनानै थांबाबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जों हगारनो हानाय नङा जोंहा बाव थैजासे रायजो जानांगौ जोंनि हारा मुराखौबो जों बाव गारलांगोन जों बावनो थैलांगोन थेवबो जों नागारनो हानाय नङा जों होनोबो हानाय नङा जोंखौ सेस खालामनोबा खालामफै जोंखौ बुथारनोबा बुथारफै अब्लासो जोंनि हाखौ मोनगोन जोंनि फिसाफोरनो सोर साबैसोनो साख्रि होनो नोंसोरो मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदर जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोरो बे साख्रि मोनदों नामा बिसोर साख्रि मोनदों जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा मोनाखै जों हाबैनोनो मोना सिङाव माबायदि दं जों हाबैनो मोनाखै जों नुवाखै जों थांदोंमोन नायनो जों सिङावनो हाबैनो मोना जों सिङावनो थांनो मोना जों खामलाबो मावनो मोनाखै बे जायगायाव थांनानै होमबा जों बे रुपसियाव होमबा जोंनो बोरै आदानिखौ जों मा बानायहोनो जोंलाय बाहायलाय जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ बे अटम हाज'वारिखौनो जोङो बे माबा आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्थासे बायनानै बेखौनो जों लुथेनोसै आदानि कम्पानिखौ जों उत्तम हाज'वारिखौ सावगोन बेखौनो जों खुन्थिया खालामगोन जोंनो बे उत्तम हाज'वारिखौसो जोंनो नांगौ जोंनि गामिखौ मा नुदों बेलाय आगोलनिफ्रायनो बे होनो जोंखौ इंखुर जाग्रा गामि होननानै बुंखायो बे बुंखायो आरोखि बियो जोंखौ खिन्थु जों उत्तम हाज'वारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा उत्तम हाज'वारिखौ जों गाबोन लायनानै इस्मिटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो बेखौ खिन्थु बुजिनानै लाथों आरो बेखौ गाबोननिफ्राय जुदि रायजो राजाफोरजों फैनानै समाधान खालामफैयाबा बे खोथा गाज्रि जागोन। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठननि गेदेरमा दैदेनगिरि रायजो राजा गुबुन गुबुन दोलोनि नोंथां आरो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि बुंनाय आंनि खावलायनाय आंनि फोरमायनायाव गोरोन्थिफोर जायोबा आंनि निमाहा बियो सानजा आरो सोनाब जोबोद डिफारेन्स दिखियाजुलिनिफ्राय संखससिम आरो दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम जोबोद डिफारेन्स बर'नि मोनफ्रोमबो दल संगठननि गेदेरमा बर'नि मोनफ्रोमबो पार्टिनि गेदेरमा दिखियाजुलिनिफ्राय संखससिम मोनफ्रोमबो पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरि जाय गेदेरमाफोरखौ लानानै जोंनि बर' हारिया जोबोद देरहासारनाय आरो बर'नि जेंना खैफोद आफोदाव स्ट्रं दिखियाजुलिनिफ्राय संखससिम जाय गेदेरमाफ्रा गाव गावनि बिबानखौ लानानै जोबोद सानहर इस्पिड खामानि मावदों जोबोद बाख्नायथाव सोरनिबा जेंना गावजों गाव खोथा दान्थे बोथे गावजों गाव लाजि फोनांलायनाय गावजों गाव थेर फाथिलायनाय आरो बर'नि मोनफ्रोमबो पार्टिनि गेदेरमा दिखियाजुलिनिफ्राय संखससिम बयखौबो मोनगोन मानो होनोबा गावजों गाव सोमखारिलायनाय गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव लाजि फोनांलायनाय जों सानहर नुगोनबो खोनागोनबो सोरनिबा खैफोद आफोदाव सोरबा सासेबाबो सोरनिबा जेंना फरायसानिफ्राय न'खर दानायसिम बा बेफार फालांगिसिम मोनफ्रोमबो बर'नि जेंनायाव अबेबा पार्टिनि सोरबा गेदेरमा सासेबाबो सोरनिबा जेंनायाव मोनो आरो नुजाथि होयो आरो सोरबा सासे नङा सासे हेफाजाब मदद होनायखौ जों नुयो नाथाय दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम जोबोद लाथिख' दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम बर'फोरनि फरायसाफोरनि जेंना न'खर दानायनि जेंना बेफार फालांगिनि जेंना मोनफ्रोमबो जेंनायाव लाथिख' बे लाथिख'खौ जोबोद सुख सान्थियै दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम जोबोद सुख सान्थियै बर'फ्रा रायजो खांदों नाथाय सुख सान्थिनि गेजेरजों फरायसानि जेंना बर'फोरनि जाय दुखिया न'खरफोर बेमारनिफ्राय हां मोनाखै बेफार फालांगि मावनो थाखाय रावनिबो हेफाजाब मदद मोनाखै सोरबा
थिखादार जानोबो चान्स मोनाखै सोरबा फरायनायनि लामाखौ जेरैबायदि हेफाजाब मदद नांगौ बेबायदिखौ मोनख'वा दा बुंनो थाङोबा मानो थाखाय गिखांदों सानजा आरो सोनाब आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरनाया नैबे साननैनि बा सानथामनि उनाव 20 तारिख बे 20 तारिखआव क'क्राझार चिरां गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय लांसिगोन गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव गासैबो एक्स-एन-डि-बिफ्रा ज' दंमोन बे समाव क'क्राझार उदालगुरि दिखियाजुलिनिफ्राय लानानै संकससिम सोरबा नङा सोरबा पार्टिनि सोरबा ठिकादार सोरबा माहाजोन न'खर सोरबा गेदेरमाया गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव फैनानै खबर लाफैयोमोन गासैबो नङाबाबो अबेबा पार्टिनि बा सोरबा पार्टिनि गेदेरमाया खबर लानो फैयोमोन बे मास जोबनायनि उनाव 2 तारिखआव तेजपुरनि उनाव 4 तारिखआव बिश्वनाथ सारियाली जेल बा 7 तेजपुराव 2 बे 6 जना मानो थाखाय गिखांदों 20 तारिख खालि आरो 20 तारिखनि उनाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय क'क्राझार लांनाय जासिगोन बयखौबो आरो बिनि उनाव 4 तारिख आरो 2 तारिख तेजपुर आरो बिश्वनाथ सारियाली तेजपुराव 2 आरो बिश्वनाथ सारियालीयाव 7 गुवाहाटीयाव लांदां बिनि उनाव जाय 6 जन बिथांमोनखौ सोर खबर लागोन सोर गेदेरमाया थांनानै नायगोन बिनि गिखांनाय दं बिनि थाखायनो आं सम सम फंनैसो बाथ्राखौ रोंबाबो रोङाबाबो आं बुङो फरायसानि जेंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बिबानखौ जाहाथे दिखियाजुलिनि सानजाहा जायखिजाया गुफुरखौ लानानै सानजाहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जाहाथे सानजानि गेदेरमाया जायोबा मोजां जायो आरो दिपेन बर' सारा खोब जोंनि बर' हारिनि गेजेराव गोख्रों लिडार आरो गोरों लिडार बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि जेंनाफोरखौ बांसिनै राजखान्थि पावारखौ लानानै बर'फोरनि जेंनाया बांसिन सुस्रांजादों बिनि थाखायनो एमएलए बा एमपि जायखिजाया एमपि नङाबा एमएलए दैथायहरनानै गुवाहाटी दिल्ली खामानि मावनो हानाय गोरों मानसिखौ दैथायहरनांगौ बिनि थाखायनो आसा खालामो गबिन्दनि जायगायाव दिपेन बर'आ जिरायनायमोनब्ला बा दिपेन बर' सारा फेरेंगानि जायगायाव थानायमोनब्ला खोब स्पिड खामानि मावनो हागोनखौ नुहुरदोंमोन दा जेरैबायदि गबिन्द सार फेरेंगा सार बिथांमोननि मावनाय खामानिया बांसिन गोख्रैया सोरबा गेदेरमाखौ गाज्रि खोनासंथावै सोरबा गेदेरमाखौ लाजि फोनांनायनि अनगा जेबो स्पिड खामानि मावनायखौ जों नुवाखै सानजानि 6 जना गिखांदों जाहाथे बिथांमोननि थानाय जानाय बिथांमोननि देहानि सायाव तेजपुराव जायफोर थाहैगोन जायफोर बिश्वनाथ सारियालियाव थाहैगोन बिथांमोनखौ खबर लानो थांगोना थाङा आरो बिथांमोनखौ उदिस लागोना लाया बेखौ गिखांनाय दं जाहाथे बिथांमोनखौबो जेरै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय समाव खबर लाफैदोंमोन जाहाथे तेजपुर बिश्वनाथ सारियाली जायफोर थाहैगोन बिथांमोनखौबो खबर लाहैगोनखौ आसा खालामो आरो सानजा सोनाब जोबोद बाख्नायथाव ग्रोम ग्रोम रायजो जादों दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम नाथाय बर'फोरनि ठिकादारनि हेफाजाब मदद सोरबा माहाजोननि हेफाजाब मदद आरो सोरबा गोरों गोराफोरनि हेफाजाब मदद आरो बर'फोरनि गोख्रों जोंनि बर' हारिनि पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरि जायखिजाया बर'नि दल संगठननि गेदेरमा दैदेनगिरि सानजाहा सोरनिबा जेंना जायखिजाया जेंनायाव खबर लानायखौ खम नुयो दा बिनि थाखायनो सानजानि फरायसाफ्रा जेरैबायदि जौगानांगौ न'खर दानांगौ जेंनानिफ्राय सुस्रांजानांगौ बेफोरनि हेफाजाब मददा खम आरो सुगै रायजो जादों अब्लाबो दिखियाजुलिनिफ्राय संकससिम जायफोर रायजो जादों नांलाय खमलाय गावजों गाव दान्थे बोथे गावजों गाव बखिलायनाय बिनि गेजेरजों जायखिजाया फरायसानिफ्राय न'खरनि जेंनासिम हेफाजाब मददा नांलाय खमलाय गावजों गाव बखिलायबाबो हेफाजाब मदद सोरबा पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरि
जायखिजाया पार्टिनि गेदेमा दैदेनगिरिया नुजाथि होयो बे समाव जायखिजाया समाव नुजाथि होयोबा गोजोननाय मोनो फरायसानि जेंनायाव सोरबा गेदेरमाया नुजाहैयोबा बे न'खरा गोजोननाय मोनो फरायसाया गोजोननाय मोनो दुखिया न'खराव खैफोद आफोदाव नुजाथि होयोबा थाखा फैसा होयाबाबो माखासे लामा दिन्थियोबा खैफोदनिफ्राय माखासे राहाया लामा हान्थिनायाव सुबिदा जायो दा सानजानि बर'फ्रा फरायसानि जेंनायाव सोरबा गेदेरमाफोरखौ नुजाथिहैनाय नुवा सोरबा बर'नि न'खरनि खैफोद आफोदाव नुजाथिनाय नुवा जायखिजाया बर'नि जेंनाफ्राव नुजाथिनायखौ नुवा दा बिनि थाखायनो आं गले गले खावलायो जायखिजाया समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि जायगाखौ जुदि सोलाय सोल' खालायोबा दिखियाजुलिनिफ्राय सानजानि जायखिजाया समाव गुफुरनियानो जा बा गुबुन बिसनाथ सारियालि बा राङापारा बिबानखौ मोनो जेरैबायदि जेंनाखौ सुस्रांनांगौ बेबायदि जेंनाखौ सानजानि न'खर दानाय बर'नि जेंना फरायसानि जेंनाया बहुद हेफाजाब मदद खम नुयो दिनैनि समाव दिपेन बर' सारा सान हर खस्थ' खालायनानै बर'नि जेंनाफ्राव दिल्ली गुवाहाटी आरो बर' गामि गामि थांनानै बर'फोरनि जेंनायाव नुजाथिहैदों जोबोद बाख्नायथाव आरो दिखियाजुलिनिफ्राय लानानै संखसिम जेसेबां लिडारफोर दं बिथांमोना जिरायनानै थायाखै जोबोद बाख्नायथाव खामानि मावदों गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव दान्थे बोथेबाबो जोबोद स्पिड खामानि मावनायखौ जों नुदों दा बिनि थाखायनो सानजानि बर'फ्रा सोरनि सायाव आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानाव थानाय आरो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना खस्थ' खालायो बिथांमोननि सायाव आसा खालामो दा बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि साननाय फरायसाफोरनि साननाय जायखिजाया बर' हारिनि सानजानि रायजो राजाफ्रा आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो सुस्रांजागोन बर'फोरनि जेंनाया दा बिनि थाखायनो सानजानि सोरबा सासे गोरों मानसिया दिपेन बर' सारनि बिबानखौ मोनोबा रायजो राजाफोरनि सानजानि रायजोफ्रा जाहाथे जोबोद गोजोननायखौ मोनगोन आरो मावनो हागोन जायखिजाया जेंनायाव सुस्रांजानायखौ जोङो रायजो राजाफोरनि गोसोआव साननाय बायदि गोसोखौ बोलो मोनगोनखौ नुयो बेखिनि आं भिडिअखौ लाबोदोंमोन सानजा आरो सोनाब बे खोथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बयबो एसेबाबो नाहरोबा नुगोन जोबोद सुख सान्ति दिखियाजुलिनिफ्राय सदियासिम रायजो जादों गावजों गाव सोरबा लिडारखौ लाजि फोनांलायनाय गावजों गाव थेर फाथिलायनाय सानजाहा गैया होनबाबो जेबो आपत्ति गैया नाथाय दिखियाजुलिनिफ्राय लानानै संखससिम सम सम गावजों गाव गिथावना